नोंनि न'खर नों नायगोन नोंनि जिउ नों दैदेनगोन जायहा सेल्फ कनफिडेन्स लानानै नों जेखि जायगायाव खामानि मावा बिथांमोननि सेन्टिमेन्टआनो थिंकिंआनो बेनो बेवहाय नोंहा रावखौबो लाजिनांगौ गैया आफार आसामाव जानाय दैबानाया बयनिबो बिखा बिख्लोखौ दिनै सौग्रिलांजोब्बाय ना बिसिनाव जुन दंबावो ना आबाद मावनाय दंबावो गासिबो सिलिंखार जाजोब्बाय न' बां लोमसावजोब्बाय जिब जुनार थैलांजोब्बाय ओरैबायदि मोनसे खस्थ'जों भुगिनांबाय बेस्राफोर दिनै एसडिआरएफफ्रा बिसोरखौ दिनै रैखाथि होनो थाखाय थांदों नाथाय मा खालामनो सेस बिथांनि सय सम्पति गासिबो धंस' जाजोब्बाय दिनै नोंथांमोना नुदों आफार आसामावहाय बेफोरबायदि थासारिया दिनै दासिमबो सोलिगासिनो रायजो राजा नोंथांमोना बिथांमोननि थाखाय आर'ज गाब जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव ट्रेन्डिं टपिकनि सायावनो आं एसे माखासे गेजेराव डिसकासन खालामनो होननानै फैदों आरो दै खारन दासान्दि मोनसे ट्रेन्डिं बे टपिकआ सोलिनानै दङ दाखालि जों मोन्दों गुवाहाटीनिफ्राय हमजानायनिफ्राय लानानै सासे बर' सुबुं ना मा मिथिया बेनो माने सानै माखासे हिन्जावफोरखौ लानानै उन्दुनायनिफ्राय माखासे आरो नै दा फिन मैया बरपेटायावहाय आरो बेखौ आरो हमनो मोनबावबाय मोनसे माबानिफ्राय दा एक्सुवेलि बेनि सायावहाय सिगाङाव आं बेखौ बुंग्रोगोन आरोखि दा नोंथांमोना बेनि सायाव एसे माने क्लियार लानानै थाखादो आरोखि नोंगौ आं होनदों आगोलाव बुंबाय आं गोबां बाथ्रा बुंबाय जे जायफोरनाखि बेफोरबायदि माखासे गाज्रि खामानिजों इनभल्भ खालामबा देहायारि माखासे फाननाय बायनायजों इनभल्भ थायो सोमोन्दो थायो बिसोर जाहैबाय मा बिथांमोननि माखासे माबाफ्रा जाहैबाय मा जुदि बे माइनरबा गथ'आ जुदि माइनरब्ला बे जाहैबाय मा सोरजोंबा फुसायनानै लांजादों बा माबा मोनसे लब खालामनानै दिन्थिनानै बे लांजादों आरो जुदि माबाबा बै जुदि खालामग्राया फानग्राया जुदि मेचुरबा बेयो जाहैबाय मा बैसो जानायब्ला बेयो जाहैबाय मा बिनि दान्दायानो बेनोखा बे खारन बियो बेफोरबायदि खामानि मावनानै रां खामायनायनि माखासे लामाखौ बियो लादों बे मोनसे आरो टटेलि जायफोरनाखि माइनर थगायनानै लांजानाय नङा बै बैसो जाखानाय मेचुर जानाय 20 बोसोरनि गोजौआव गथ'फोर बिथांमोना जाहैबाय मा खायसे बिदिनो थाखायो बिसोर माने बेफोरबायदि खालामनानैनो नोङो आइफन लागोन दामि माबा खालामगोन हेन नानान सालायगोन दिनै नों हमनानै सापज नों खालामनानै लायदो गोरलैनो हमनो हायो एसेबाबो न' सोरबाया नों साख्रि बाख्रि मावब्लाबो मोजां साख्रि बाख्रि मावदोंनो बिथांमोना सोखो मोखो माबानो हाया जानो हाया नङा होमबा ना बै गथ'फ्रा बैसो माखासे गथ'फ्रा जे ना बिसोर साख्रिखौनो मावदों ना बिसोर बिजनेसखौनो मावदों ना बिसोर माबा मोनसेखौनो खालामदों अब्ला बिसोरो बबेनिफ्राय बिफां गोनांथां बालथां बबेनिफ्राय रां रुफा मोननानै सोखो मोखो देलायनानै सोखो मोखो बेरायनानै बहा थांदों ना बिथांमोना अनलाइन बिजनेस दङ ना अफलाइन बिजनेस दङ ना माबायदि बिजनेस दं नोंथांमोना एसे सानदो टटेलि बिथांमोननि माखासे केडारफ्रा टटेलि लुजखा आरो बिसोरो बेफोरबायदि गाव गावनि देहाखौ फाननानैनो माने गाव गावनि देहाखौ ओइलाम खालामनानै आरोना ओइलाम खालामनानै बिसोरो रां खामायनायनि पलिसिफोरखौ लायो आरो गावनि जिउखौ खुंनो लायो आरोखि दा बेफोरबायदि मानसिफ्रा टटेलि बिथांमोनजों सिथाबैयानो मोजां जायफोरनाखि बिनानावमोन दं एबा जायफोर हाबा जानाय फोर दङ नोंथांमोनखौ आं खावलायगोन आरोखि दा नों देख बै हमजानायावबो माखासे क्लुफोर थानो हायोथ' खारन जाय मानसिफ्रा बै जायगायाव थांनानै बायनानै फैबाय नङा होमबा देहायारि सोमोन्दो बायनानै फैबायनि माबा खालामनानै फैबायनि दा बै मानसियानो सानसे सोरनोबा इंगित होनानै बे जायगाखौ हमनो हागोन हाया दे निसय हायो हयथ' नो डाउट दानि माखासे जिफोरनाखि गसं जानाय बिदिजोंबो जानो हादों बिदिजोंबो हमबोदों जानो हागौ ना दानि जानायफ्रा नङा दे खारन नों बेयाव थाङो बै जायगाखौ मिन्थिगौ नों बायहैयो मालाबा समाव नोङो बै हटेलनि मालिकजों नोंहा माबा मोनसे दावराव दावसि जालायबाय बा सोरबा बाहाय जाय एजेन्टफोर थायो नों बेजों दावराव दावसि जालायबाय बेयावनो नोङो मा खालामबाय बेखौ सान्थि जियाव फोनांगोन होननानै नों सोरबा मोजां मानसिफोरनो बा बेफोरबायदि हमग्रा मानसिफोरनो नों खिथानानै होनानै नोङो सिग्रोमहैनानै हमहोनाय बे पलिसिखौ लाबाय नङा होमबा स' बिदिजोंबो गोबां जाथायफोर जायो आरो नोंथांमोना नाय सोरबा जुदि भुलाव खुलिनो सानदोंब्ला सेलुन एन्ड स्पा आरो बिनि गेजेरजों बावहाय माखासे बेफोर देहायारि सोमोन्दो लाखिनायनो बा सोरबा हटेलाव बबेबा दाब्बाफ्राव बबेबा रेजर्टफ्राव जुदि नोंथांमोना खुलिनो सानदों बिदि स्रोद बेबायदि माखासे देहायारि फालांगि खालामनायखौ जुदि नोंथांमोना लानो सानदोंबा सांग्रां जाखा नों जेरैबाबो सानसे 100% नों जेयाव नांखागोन आरोखि नों गनाय नङाथ'
खारन बै जायगायाव नोंनि जायगायाव नोंनि हटेलाव नोंनि रुमाव नोंनि दाब्बायाव नोंनि रिजर्टआव जाय थांनानै बेफोरबायदि माखासे गाज्रि खामानिखौ मावनानै फैयो बेनो सानसे नोंजों सुथुर जानानै नोंखौ खिथाखागोन मानोना बे मोजां बिजनेस नङाथ' जायनि फलाव बेनो गाज्रि मोनलाय होनाय माबा मोनसे खालामनाय जाखायोखा दा गतिके नोंथांमोना जिबनावबो बेफोरबायदि गाज्रि माने गोसोजों एबा गाज्रि आखुथायजों रां रुफा खामायनाय पलिसिखौ जिबनावबो दा खालाम नोंथांमोना जुदि साहस दंबा गोहो दंबा गावनि सायाव बिसास दंब्ला गावखौ जुदि नों फोथायोब्ला नोंहा जुदि सेल्फ कनफिडेन्स दङब्ला नों गावनि सायाव बिसास लानानै गावनि गोलोमदैखौ गहोनानै गावनि माने गोब्राब मोनसे नाजानायनि गेजेरजों रां रुफा खामायनानै समाजाव दिन्थि आरो गावनि आथिङाव गसंथानानै दिन्थि आरो बेफोरबायदि खामानि मावनायाव आरजिनायाव रां लाजिनानै रावबो लाब गैया नोंखौ लाजिनानै नोंखौ रावबो जाहोआ मिथिबाय नोंनि न'खरखौ नोंसोर दैदेनगोनथ' हमना लादो नोङो हाजिरा मावनानै जुदि नोङो सानसेयाव नोङो 1000 थाखानि हाजिरा मावनो हायोबा होमबा नोङो जुदि सानफ्रामबो हाजिरा मावनो हायोबा नोङो जुदि मासाव जुदि नोंहा जुदि गोबां थाखा फैगोन अब्ला 30,000 नोङो थाखा जुदि मान्थलि फैयोब्ला सिन्था खालाम दा खामानि मावनाय रां आरजिनाया गेदेर उन्दै नङा बयबो जों लेबार मावखायो गासिबो साख्रियावला मावफोरबाबो बिसोर लेबारसो मावदों सरखारनि लेबार बिसोरो मिथिबायना बिसोरो खालि बिसोरना स्टेन्डार्डल' खिन्थु बिथांमोनाबो लेबार मावदों दिनै नोङो दुब्लियाव थांनानै हाजिरा मावहैनाय बेबो साख्रियावलाफ्राबो दिनै अफिसाव हाजिरा मावहैनाय खिन्थु माखासे बुस्थुफोराव स्टेजफ्रावल' एसे आप डाउन जालायो आरो माखासे मा होनना बुङो बिदिखौहाय जोंनि गेजेराव सनमान होननाय मोनसे बुस्थुखौ लालायनानै जोंनि मानसिफ्रा गावखौनो मालाबा जोङो बबेबा बे खामानिया बिराद निहाथ होननानै जोंनि मानसिया मावनो नागिरा खिन्थु नोंनि न'खराव नोंनि न'खरखौ नोंनि संसारखौ नों जुदि दैदेनलांनांगौब्ला नोंहा मोनसे गिलिर मोनसे दायथ' दङ आरो नों बे दायथ'खौ लानानै नोङो सिगां फारसे आवगायनाङा दा बेवहाय नों मालायखौ लाजिनानै नोंनो जाहोगोन नामालै नों जुदि बहाबा हाजिरा मावनो थांनायाव बा नों गारि सालायनो नागिरबायनो गारि सालायनो थांनायावबो माबा मोनसे फिसा फिसौ फालांगि खालामनो नागिरनायावहाय नोंहा आंखौ लाजिनांगौनि गोनांथि दं नामा बा आं सोरखौबा लाजिनांगौ गोनांथि दं नामा हाय नों जायखौ साननानै लाजिगोन आं बे मावा बे आंखौ असमान खालामगोन मा जागोन बिनि असमान होनायाव नोंहालाय मानो थानांगौ दरखारानो गैया नों मानो थानो नोंनि न'खर नों नायगोन नोंनि जिउ नों दैदेनगोन खिन्थु नोंथ' सिखाव खामानि मावनानैथ' नों न'खरखौ दैदेननो नागिराखैना नोङोथ' नों गाज्रि खामानि मावनानैथ' समाजनि माने आयेनावहाय बारगा बेफोरबायदि खामानि मावनानैथ' नों रां खामायनो नागिराखैथ' स' नों माखौ गिदों खामानिया रावनिबो थाखाय गिदिर आरो फिसा गैयानो मिथिबाय जायहा सेल्फ कनफिडेन्स लानानै नों जेखि जायगायाव खामानि मावा ना मानो नों बेखौ मोजां मोननानै मावबानो जायो जुदि नों जायखिजाया खामानिखौ नों मोजां मोननानै गोसो होनानै जेब्लानाखि मावबाय बे खामानियाव नों साक्सेस जाखाबाय आरोखि मिथिबायना दा जोंनि गेजेरावथ' नों मा जोंनि गेजेरावलाय नों मा हिंसायासो बांसिन नङा होमबा हिंसा गावजों गाव नायनो बालायनाय गावजों गाव रायखोमालायनाय गावजों गाव सोंखारिलायनाय बेफोरबायदि बरनाम होलायनाय ब्लेम होलायनाय माबा जाबसिलायनायसो जोंनि समाजाव बांसिन सोलियोना बबेथ' मोजां मानसिखौ बांसिन मोजां माखासे एक्टिभिटिसफोरखौ जोंनि समाजाव दिन्थियानोना सोरबा आंखौ देरद्राय जानो गिगोन आंखौ माहाजोनद्रायसिन जाजानो गिगोन रां रुफा गोनां धोनिसिन जानो गिगोन गोरोंसिनद्राय जानो गिगोन आरो बेफोरबायदि मानसिफ्रानो मालाबा नों मोजां माखासे बाथ्राफोर बुंब्लाबो एडभाइस होबाबो भिडिअनि गेजेरजों बा अबेबा मेल मिटिङाव नोंखौ गाज्रि माखासे कमेन्ट हरग्रा मेसेज हरग्रा बिथांमोननि सेन्टिमेन्टआनो थिंकिंआनो बेनो मिथिबाय दा बेखायनो आं बुंबाय जिबनावबो बेफोरबायदि देहायारि फालांगि खालामनानै गावनि जिउखौ दैदेननो जिबनावबो दाला इन फिउचार नोंहा नोंनि लाइफआ टटेलि खोमसिखा नों बेफोरबायदि खालामोबा नों गावखौनो फासि नांनानै थैनाया साबसिन थांनानै थायिया साबसिन नोङो मालायनि नों सोखो मोखो जोस्रा नोंहा जेबो लाब गैया नों गावखौ दांग्रोमगोर नों बेसेबां जयगथा दं नों गावखौ दांग्रोमनानै नों खामानिफोरखौ माव आरो खामानि मावनायाव गेदेर उन्दै खामानि होनानै नोङो खुनु लाजिनांगौ गैया रावखौबो टटेलि दालाजि नोंनि संसार नोंनि न'खर नों दैदेनगोन नोंनि जिउ नों दैदेनगोन खिन्थु गाज्रि खामानिजों नङा मोजां खामानि मावनानैसो आरो समाजाव गनायजाथाव खामानिफोरखौ मावनानैसो आं बेखिनिखौ बुंबाय खिन्थु नोंथांमोना गाज्रि मोनो ना मोजां मोनो बेखौ मिथिया खिन्थु आंनि थिंकिङाव मेलेमाव जाय हाबो आंनि गोसोआव जायफोर बाथ्राफ्रा हाबो बेखौ नोंथांमोना आं शेयार खालामदों
खालाम बेफोरबायदि जानला मोनला बेफोरबायदि माबा माबि फानला फादि खालामनानै मा दरखार दं लाब गैयाना दिनै मावगोन नों गाबोन बै बायग्रा थांग्रा मानसियानो नोंखौ खिथाना हैफिनगोन सोरबा खिथाना नोंखौ हमगोन मा दावराव दावसि जालायनानै फैयो आरोना गतिके मा दरखार मालायनि जिउजों गेलेनानै रां रुफा आरजिनो लाब गैयाबा आरो बेफोरबायदि बाहायग्रा मानसिफ्राबोथ' मा गावहानो न'खर दं गावहानो बिसि दं फिसा दं नोंनि बिसिनि देहानि अंग बिनि देहानि अंग टटेलिथ' सेम ना मा बुंनो आरो मानसिसो जाहैबाय नालाय हा बे आरोखि दा आं बेखिनियाव फोरमायबाय रायजो जा नोंथांमोना जेरावबो खोब एलारि जा आरो जिबनावबो नों जेखि खामानि मावनो लाया मानो नों बेखौ मोजां समाजनि जुदि बारगा नङाबा नों बे खामानिखौ मावनानै आरजि नोङो बे रां रुफा आरजिनाय नोंनि खस्थ' खालामनाय खामानि मावनायाव देहानि थैखौ दै खालामनानै खामानि मावनायावहाय रां आरजिनायावहाय नोंहा रावखौबो लाजिनांगौ गैया नोंखौ रावबो जाहोफैया नों रुखु रुखु गाबाबो नोंखौ आयै मानो बिदि जाखोसो होनना बुंगोन मिथिबाय बाद बाखि बिनि सिगां नोंनो रावबो जेबो होफैया नोंखौ रावबो मदद खालामा गतिके नोंनि संसारखौ नों दैदेन मोजां खामानि मावनायनि गेजेरजों थेंक इउ